खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 मे रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। बृष राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव गुबुना हेंथा होगोन, गोसोआव जोबोद दुखु मोनगोन, बेरेखा सान। मिथुन राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायनानै थानाय सिमाङा जाफुंगोन, नखराव गोजोन थासारि फैगोन। कर्क राशि। नोंथाङा समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, समाजाव बयजोंबो सिनायजागोन। सिंह राशि। जेखि हाबा मावा मानो जाफुंनाय नङा, असान्थिजोंनो नोंथांनि साना बारलांगोन। कन्या राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो लोगोथिनि गेजेराव गाज्रि सानलायनाय सोमजिगोन, गोसोखौ गाज्रि मोनगोन। तुला राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोनगोन, इयुननि थाखाय धोन आरजिनानै लानो हागोन। वृश्चिक राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, नखराव सुखु गोजोन फैगोन, मोजां सान। धनु राशि। हरखाबै नोंथांनि देहायाव सानाय सुनाय जाखांनो हागौ, देहाखौ जोथोनै लाखियोब्ला गाहाम। मकर राशि। गोसो गैयाब्लाबो गोजान लामा दावबायनांनो हागौ, गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन, गाज्रि सान। कुम्भ राशि। गोबावनिफ्रायनो सुथुर जालायना थानाया जोबस्रांगोन, लोगोथिनि गेजेराव खौसेथि फैगोन। मीन राशि। गावनि अहंखारावनो रांखावरि खहा जानो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलियोब्ला गाहाम। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।